पेट्रल, डिजेल, गेस, थावनि बेसेन बांनायनि थाखाय खुद्रिखांदों दिनै चिरां जिल्लायाव थानाय कंग्रेस आफादा। कटन कलेजनि बारग' बर' फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बारग' कटन कलेजनि बर' फरायसाफोरनि थाखाय मोनसे लोगो हमलायनाय हाबाफारि 8 मे खालि लानाय जादों। मैया मोनानि 1 रिंगासो समाव चिरां जिल्ला पुलिस आरो दुथां सुबुंफोरनि गेजेराव गुलि गावलायनायाव सानै जायगायावनो जिउ गोमायो होननानै खौराङाव मोननाय जादों। लोगोसे पुलिस बिबानगिरि प्रकाश मेडियानि आखायाव गुलि नांजानानै जोखोम जायो होननानै खौरांनिफ्राय मोननाय जादों। गावथारजानाय सुबुंनि मुंखौ मन्टु नार्जारी होननानै मिथिनो मोननाय जादों। लोगोसे सासे सुबुंखौ मिथिनो मोननाय जायाखै। बेराफारसेथिं थांनाय मोनानिनो 12 रिंगासो समाव चिरां जिल्लानि तालिगाव थानानि सिङाव थानाय किसान बाजार कामारपारा गामियाव 20 बोसोर बैसोनि राजा बर' मुंनि सासे लाइमोनखौ सिनाय मोनै दुथांफोरा लामायाव गावथारनानै गालाङो होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि निउसआ बेखिनियानोमोन। नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक शेयार खालामनानै कमेन्ट खालामदो। गोजोन्थों।